Khulumbai. Firstly, I want to thank everyone, my co-winners, for coming here and so much compliment from there. And I love so much. They have arrived yesterday and I hope they are enjoying very much here. So, Khulumbai, I'm Dipti Bosumataри. I'm a Sanskrit Megamis Northeast 2024-20 edition winner. आरो आङो दायो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल इन्डिया 2024 जे जागोन जोंना चाइनायावहाय आङो आंनि बड'लेण्डखौ आंनि आसामखौ आरो आंनि इन्डियाखौ आं रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दङ दा जोंनि आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ जे दिनै फैयै फैनानै 4th सिजन जानो थांबाय दा 2024आव मिस बड'लेण्ड मिस्टार बड'लेण्ड आरो बेवहाय लोगोसे मिस्टार मिस किड्स टीन आरो मिसेसनि जोंहा दङ केटेगरिज दिनै फैयै फैनानै बोसोरब्रै जोंहा जाफुंसारनो थांगासिनो दङ स्पेशली बियो जोंनि आदा जायख्लंनि दैदेननायाव दा बिनि थाखायनो आङो जोबोद हामबाय होनो सानो मानो होनबा आंनि मेन रोदायानो जाहैबाय आर'नाइ एन्टारटेनमेन्ट आङो बेनि गेजेरजोंसो आङो मिस बड'लेण्ड देरहानायनि उनाव आङो सानसिल्क मेगा मिस नर्थ इस्ट जाखांनायनि उनाव सानसिल्क मेगा मिस नर्थ इस्टआव जेरैबायदि आं ट्रेडिसनखौ आंनि कालचारखौ रिप्रेजेन्ट खालामनो मोन्दोंमोन बे खाबुखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेजों लोगोसे आङो दा बेयाव थांनायनि उनाव आंनि बर'नि कालचार आंनि ट्रेडिसन आंनि जानाय लोंनाय आंनि गाननाय जोमनाय गासैखौबो लानानै जाहाथे आङो आसामजों लोगोसे भारतजों लोगोसे जाहाथे गासिबो मिलायनानै आङो आंनि कान्ट्रिखौ आंनि कालचारखौ जाहाथे आङो रिप्रेजेन्ट खालामनानै बै जायगायाव थांनानै इन्टारनेसनेल जायगायाव थांनानै जोंहा जे मोनसे बर'आ मोनसे समायना रमायना कालचार दङ मोनसे ट्रेडिसन दङ बेखौ आं जाहाथे दिन्थिहैनो हायो बिनि थाखायनो आङो बयबो नोंथांमोननिफ्राय आङो अनसायजानायखौ मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय गोजोन्थों